गाना होनो बिथिं मोनसे मोनसेल' गाना इथिंखौ ना, अ, आबै? अ। ओमफ्राय इखौ इथिं हरगोन। गोसो गोसो। जायाखै, गोसा गाना हो। गोसा गाना हो। बे फारसेथिंखौ। उथियाखै उथियाखै। हेल' लोगोफोर, दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, दाथ' सिटुवेसना बारानिफ्राय बारा गाज्रि जालांगासिनो, मा खालामनो न'आवनो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। स' लोगोफोर, आं दिनै जोंहा आबैमोनहानाव दंफैयो। माने माबायदि इसान दायो बेखौनो सोलोंथ'थ' फैदो आरो ओमफ्राय आं सानबाय नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै। आथिखालावथ' इसान दानायफोरा माने खमायलांबायानो होनजायो, थेवबो आरो सोलोंना थानाया मोजां आरोना फिउचारनि थाखाय। स' लोगोफोर, बिखेखय हिन्जावसाफोर आरोना, दा जायबा आंनि भिडिअखौ नायगासिनो, सोर सोर इसान दानो रोङो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर। आंथ' रोङानो, सोलोंनोसो फैदो। आबै, इथि फायब्रा। दे, नों माबानो जाबाय, अबेखौ गाख्लायदो, गाख्लायनानै बोना हो। बारा रोङा लोगोफोर, रोङा माने रोंफेराखा, दिनैसो दांफेरखादों आङो इसानखौनो। नै बिथिंखौ गाना हो, नै बेखौ बेखौ आथिं थोंसेल', आथिं थोंसे आथिं लां। ए, माथो गाबाबाबो जायाखै आबै। मानो? इथिंखौ गागोनांगौ। दे। जायाखै, गोसा गाना हो। गोसा गाना हो। बे फारसेथिंखौ। उथियाखै उथियाखै उथियाखै। दा जाबायदां। बोना होदो, बोना होदो। बोनांगौ। बोना हो। लाद'। दे, आखाइ नारना हर। नांगौ इथिं इथिं। माखन थांबाय, ओमफ्राय इथिंखौ गाना होलाय आरो। ओइथिं गाना होदो। बेखौ आगारना हो। अ, बुजिबाय बुजिबाय बुजिबाय। उथियाखै, गोसा गायाबालाय मादि दे। आयौ, इमान गोसा गोसा गानांगौ आबै? बोना हो, बोना हो दे, ओमफ्राय ओमफ्राय गाख्लायनोसै। पखुवा खुन्दुंना बिराद गोरा गोरासो जायो। अ। दे, आरो गोसा गाना हो। अ, ओमफ्राय इथिंखौ गालायनोसै ना? जायासै। बोख्लायना ला। बोख्लायना लानांगौ। अ, जुनथिंखौ गानांगौ बेखौल' गा, बिथिंखौ गाना हो। जायासै। दे, जायासै। बोना हो, बोना हो ओमफ्राय दे। ओमफ्राय ओरै गाख्लायबावनोसै। आइ साला मा खर' गरम जागोन आबै बेखौ फोरोंनांगौबा। खालामबाय थानांगोन ना। दे, बोना हो दे। ओरै बोनोसै ना? बोगासिनो। जादोंना जायाखै दा? दे दे, अ दे। ओमफ्राय? ओमफ्राय आथिंखौ गालाय आरो। अ, गाख्लायनांगौ ना आबै? अ। ओमफ्राय गाख्लायनानैसो ओरै ना माबानांगौ आरो ना? अ। ओरै माबानांगौ। अ दे, अ दे। ओमफ्राय इथिंखौ गाख्लायबावनोसै। अ दे, बोना हो, बोना बोना। बेखौ ना? अ, बोना हो। अ, बुजिबाय आं दासो। आथिंखौलाय मानो मोननैखौ थिखांनानै लायो? दे, अ दे। बुजिबाय बुजिबाय आबै, इथिं हरबावनोसै दे आङो। अ, आथिं गालाय, अ। रोंबाय लोगोफोर। बोना हो। आबै, मोजां जादोंना जायाखै नै? दे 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 दे, जागोन दे। खुन्दुंफोरखौ दालाय आरो ओइ माखुवा नारना हो, नारना हो। ओमफ्राय नै लोगोफोर, आं फोरोंजागासिनोमोन जि फोरोंबाबो रोङाखैमोनलै लोगोफोर। बेनो आंनि फार्स्ट टाइममोन आरोना, मालाबाबो दानानैबो नायफेराखैमोन। ओमफ्राय माखुना मा बुङो, बेनो गोग्लै जालायलायदोंमोन आरो एकदमबार जि गोसा गोसा बोना होदोलै आं लोगोफोर। ओमफ्राय माने माथा गरम जालायलायनायदां आबैया आंखौ फोरोंनानै। ओमफ्राय बिनानाव सासेयाथ' आंखौ नोंखौ फोरोंनांगौबा माथा गरम जागोन होननानै बुंगासिनोमोन। जि जमनि जाखादोंमोनलै लोगोफोर, नायना आरो जि मिनथावना नुखादों आंखौ, जा गाजा नुखादों। आयौ, बिराद मेंदोंमोनलै लोगोफोर। खननै खनथामल'सो इथिं ओरै बोलाय माबालाय खालामबाय, बेनो जा मेंनाय मोनखादोंमोन। एकदमबार बोलो होनानै दानाय बायदि मोन्दोंमोन आरोना, मायाबा मोनसे एकदमबार जुर खामानि आरो जा जमनि जाखादोंमोन लोगोफोर, मिनथावनानो। खामसै ना आबै? अ दे, बोना हो। इथिं बोनोसै। बो। गोलैबा। गोरा गा। ओरै इथिंबो गाबाय दे। अ दे। खिन्थु अ दे। मानो जायाखै? आइ हाख'ना थाबाय माखुवा। अ, खामसै दे ओमफ्राय। र', नैबे बोना हो। ओमफ्राय आबै, गाथ'नाङा, ओरै खालामनानैसो गानांगौ। र' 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 दे दे, गाना हो, फिथिंखौ गाना। इथिंखौ गानांगौ? गानानै ओमफ्राय बोना हो। अ गानानैसो बोनांगौ ना बे? ओमफ्राय इथिं बोनानैसो इथिंखौ गानांगौ। बोदो। आथिं मायबो बोनांगौ। ओमफ्राय इथिंखौ गानानै ओरै बोनसै ना ओरै बोग्रोनांगौ? बोग्रोबाबो जागोन, माबा माबाबाबो जागोन। ओरै बोग्रोबाबो जागोन आरोना। आथिं गाना हो, आथिं गाना होदो। दे बोनाखौ ओमफ्राय। बोनसै ना आबै? गाखोलायनाय जायो, जेबो रोंलांबागोन दा सोलोंनो फैनाया। बा लोगोफोर बावगारबाय थायोलै थाब थाबनो, सानसे दाबासो गोसोआव थागोन। स' लोगोफोर, दसे सोलोंजानायावनो मेंनाय बायदि मोनबाय। ओइ आबैलै, नंमारगौ, बोरैबा माने बोरैबा मेंनाय बायदि मोनदो दसे सोलोंजानायावनो। मेंगोन अबे अबे गोरो गोरो। खिन्थु रोंबालाय इमान मेंनाय बायदि मोनाना दा माने। मेङा अबे रोङाखै नालाय नों गानायावबो खस्थ'। स' लोगोफोर, आं दसेल' सोलोंजानाय नायनाय आरोना, माबायदि माने बिथिंजाय हरबा हबे मोनसेथिंनि माने लेफ्ट राइट गानांगौ ना, स' इथिंजाय हरबा लेफ्टथिं गानांगौ ना राइटथिं गानांगौ, बेखौनो सोलोंजादोंमोन आरोना आङो। ओमफ्राय दसे सोलोंजानायावनो मेंलायलायदो। माने बिराद गोसो होना सोलोंबोला माबा मोनसे खामानिखौ मेङोना, बेबायदि आरो। दा जों सोमफ्राम जाहैनोसै। सोमफ्राम ना मा बुङोलै? मा बुङो? सोमफ्राम, सोमफ्रेम बुङा दे, सोमफ्राम। सोमफ्राम जाहैनो आबैना सोमफ्राम दङनो, सोमफ्राम हाननानै जाहैनोसै। माने आं जि माने इसानखौ दादोंना, बिनि खुन्दुङा माने मा होनो आबै? फकुवा खुथा। फकुवा खुन्दुंनि आरोना। ओमफ्रायहा इदि जाय गानायाव लेफ्ट राइट गानांगौ ना, ओमफ्राय बियो माने बिराद गोरा जादों आरोना, आं हाग' हायाखै। ओमफ्राय आबैया बुंदों आरोना, माने पातला खुन्दुंनिया इमान गानाङानो आरोना, इखौ जि बोलो होना गानांदों आंखौ इबायदि मोनदों, ओंखायनो मेंनाय बायदि मोनलायलायदो। ओमफ्राय जेब्ला आबैया मालाबा आंखौ लिंहरगोनो इसान सोंबाला, बे माने पातला खुन्दुंनिखौ दानायाव बारा इमान गानाङानो आरो, माने बाहाय गुरै जायोनो आरो। ओमफ्राय इयो जि गोरा जादों, मेंलायलायदों आंखौ। आगै, सोमफ्राम जाहैनो नाम ने, थु हाननोसै। लाबोबाय नों आबै? नों हाननानै लाबोबाय? गैखायानो। लाबो। आबै दानजोबना होबायना आङो। आबै लानांगौ जाबाय। आबै, नालेंखर गैयाना? नै सोमफ्रामा नारेंखल हानलांगोनलै आबै, जालांगोन। नालेंखरबो दोङो, नालेंखर जायैया बिराद गोबाव जाबाय। हाननो हागोन नोङो? दान्दा दंबा जानो हागोन। आगैया जोंहा my sister. नै सोमफ्रामा थाइनैल'। दा साहा फुदुंना लोंलांनोसै गोथावनो लाल साहा, मा मा लगायनानै। आं दा मबाइल लानायनि फट' साफायनो साफायनाय मबाइलजों। आं हानना अके। हाननायखौनो लांजोब्बाय मानसिफ्रा। आबै, मोनबावदों ना मोनबावाखै? बायै बायै। थाइनैबाव बे मोनसेया बोरैबा माबा मानिबा दब्रा दब्रा गोनां बायदि। बिराद गोसोखामोन आरोना आंहा लोगोफोर, माने इसान दानाय सोलोंनो। जोंहा दोङो आरोना, ओमफ्राय जोंहा आइयाबो रोंखायो इसान दानो। ओमफ्राय नाथाय जोंहानिया माने बेफोरो इसान दानायनि जन्त्र पाति, बेखौ मा बुङो आबै? आबै, आं बावगारजोब्बायलै, मा मा बुङो बुंफैलाय आंखौ। ओमफ्राय बेखौ मा बुङोमोन? बेखौ माखु। अबे हमनाय माखुआ? मोख्रा हाबनाया। सरि दे लोगोफोर, बे माखु नङानो, बे ओरै हमग्रायासो। आइसो माखु। माखुआ र'। आइलाय बै माखु। बियो ना आबै? अ, बे माखु। देलाय खिथिलाय आगै। बियो जाबाय माखु। बेखौसो बुङोनो माखु। ओमफ्राय अब्ला इखौ मा बुङो इखौ आबै? हमग्रा। हमग्रा। हमग्रा, बोग्रा बे नाम। ओमफ्राय बेखौ मा बुङो, बे मेनखौ? तातखाल ना आबै? इखौ? खाल खाल। खाल, तारहाल, तारहाल, तारहाल। जोंनि बर'आव बुङो तारहाल, तारहाल बुङो। ओमफ्राय बैथिंजाय ओरै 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 थांग्राया बेखौ बुङो माखु ना? माखु ना माखु? माखु। बे सिंनिया मोख्रा। बेखौ बुङो माखु। ओमफ्राय बे खुन्दुंनिया, ओमफ्राय बियो। मोख्रा। मोख्रा, मोख्रा बुङोनो मोख्रा। मिथिना थानाया मोजांलै लोगोफोर। आरो सिख्ला मानसिफोरा आथिखालाव इफोर सोलिलाबाबो माने सोलोंना थाखानाया मोजां। मा होनो लोगोफोर, माने इसान दानाय, माइ गायनाय बायदिसिना आरो एमब्रयदारि खालामनाय नांबाबाबो नाङाबाबो इफोरखौ हिन्जावसा मानसिफोरा सोलोंना थानाया मोजां आरो। स' आंबो बिराद गोसोखा मालाबा मोजांहै सोलोंजानो फैगोन आबैदों। आबैया हनै मानो जबाय थादों? आबैया मा बुंगासिनो मिथिबायना? आं गासैखौबो हायो, माथ्र आंदो सोलोंजानोल' फैनो। आबै, आबैलै आगर एरनो रोङो ना रोङा? आबै, आबै, ब्लाउसखौ नों बिदिखौ रोंगोन ना मेचिन थाबा? मेचिन थाबा हायो, मेचिन गैयाबालाय मा मादै फरायनांगौ। आबैलै, माबा आं मालाबा ना माने रुमाल फिसायाव एमब्रयदारि खालामनो फैगोन दे मालाबा। आखाइजोंसो खुनांगोन नों आंनो मेचिन गैयाबालाय मादै। नङा, बेजिदोसो खुनांगोन ना, मेचिन गैया ना। मेचिनजों रोंखानाय नङा। माने जोंहा एक्सुवेलि ना लोगोफोर, जोंहा बाबायाबो रोङा आरोना। ओमफ्राय आङो क्लास 8आव ना 7आव ओरैनो रुमालाव माने एमब्रयदारि खालामनायखौ सोलोंजानाय नायदोंमोन, खिन्थु बावगारजोब्बाय आरो। जोंहा बाबायाबो रोङोलै। दे, गोथाव मोनामदों। इमान दंमोन बेयाव ओइ बिराद फिथाइ दंमोन, मोनै मोनैबो सिरि सुबाय। जायोना जाया नोंसोरलाय? बारा जायालै बाल, खि गोरा जायोनो। गोरा जायो। हाइजें आबै, माबा माहानिफ्राय फुना लायखो नोङो हाइजेंखौ? ओइ दाखालि नसेला हरनाय गायदोंमोन, बेखौ गायनानै दोननायमोन। अबे जुदि मोजां नङाबा ओइ बफं जानायखौ बोखांना। जि मोदोमना मोनामदो नालाय। बोरायना बे बिदियासो मोजां जागोन। मोदोम जागोन। माबा नामानो। बोरायासो मोदोमखायोना, माने गोरलैया बारा मोदोमा। साहा फुदुंहैनोसै, साहा फुदुंना लोंनोसै। हाइजेंखौबो जिरखाबाय। ओमफ्राय जोङो लाल सायाव होनो थाखाय गलमरिस, हाइजें देना लाबाय। लाल सायाव बिराद टेस्टि जायो गलमरिसआ, आरो गुजुनायनि थाखाय, गारामा सानायनि थाखायबो मोजां। दाथ' कर'ना भाइरास सोलिगासिनो, कर'ना भाइरासनि थाखाय गलमरिसआ मोजांनो माथो लोगोफोर बुंनाय खोनायो आरोना। साहा फुदुंसै दा लोगोफोर। दे जाबाय दे, इमान गुन्दै गुन्दै देयाबाबो जागोन। आबै, ए माबायावनो ससपेन फिसायावनो फुदुंसै न'। रेडि नै लोगोफोर, लाल सादो फिथा, थावनि फिथा जानोसै। थुरसियाबो जा गोदोरखा राबननि। लुबैनो हादों आं। लुबैना सायाबो बिराद आलु गोसा जाखादों, गलमरिस देना होदों ना। लकडाउननि जायै जायै मुरथि जालायलायबायलै न'आव। लाहरदे मरमनि। आबो न'आवहा ओमफ्राय जाबाय थायो। आं जायाबाबो सब बुस्थु माबा खालामना दोनो, जगार खालामना दोनो दा। बे गैयै खायसे बिस्कुट खिनिखौ दोना। दाखालि माबा दङमोन, भुजिया पेकेट 5 थाखा 5 थाखानिया बे दङमोन। पिकाजिया। मैया आलासि फैनायसो। स' लोगोफोर, बिदिब्ला जों जाबाय थानोसै। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा like, comment, subscribe and share खालामना होबानो जाबाय। Thank you for वाचिं।